दिनै फिन खेबसेबाव टिके एन्टारटेनमेन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामदों नोंथांमोना निश्चय नायदों आरो जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोगोन दा बे इंलिशआव बे भिडिअखौ नोंथांमोनखौ नायगोन होनना आसा खालामदों दा बिदिब्ला जों फिन सावरायदिनि आं दिनै सावरायगोन दा फार्स्ट इनडेफिनिट टेन्स दा फार्स्ट इनडेफिनिट टेन्सआव दा फार्स्ट इनडेफिनिट टेन्सखौ बिनि एग्जामपोलखौ सावरायनांगौ होननानै जों सानाखै थोंजोङै बिनिफ्राय एग्जामा माबायदि कुइसन जानो हागौ बा जागोन जों बेखौ सावरायगोन बिदिब्ला जों सावरायदिनि कारेक्ट टेन्स फर्म फार्स्ट इनडेफिनिट टेन्स होननानै बुङोब्ला बेहाय एग्जामाव कारेक्ट टेन्सनि फर्माव माबायदि फैनो हागौ जों बेखौ नोजोर होनानै मोननैसो सिम्बल हिसाबै जों लिरदिनि जों गिबियावनो जेब्ला जों नुनो मोनो एग' बिनि उनाव जों नुगोन yesterday बिनि उनाव नुगोन last I wish at this time as if as though बायदि बायदि दा जों बेखौ मोनथामखौबो मोनफा एग्जाम्पल होनना सावरायदिनि जेब्ला जों फार्स्ट इनडेफिनिट टेन्सखौ कुइसन हिसाबै नायो एबा जों सावरायो अब्ला जों गिबियाव नुनो मोनगोन एग' yesterday last I wish at this time as if as though बेखौ गारनानै फार्स्ट इनडेफिनिट टेन्सआव फरखायाव फैग्रा हिसाबै बांद्राय गैया दङ मोननैसो बेखौ जों उनाव फिन सावरायगोन एग' होननानै बुङोब्ला जों एग'जों मोनसे एग्जाम्पल लिरदिनि जेरै I meet him an hour ago खोथाया जाहैबाय बियो मा टेन्सआव थानो हागौ बेखौ नोजोर होयोब्ला जों मोनफ्रोमबो बाथ्रायानो जेब्ला कारेक्ट टेन्स हिसाबै फैयो अब्ला मोनफा सिम्बल हिसाबै थायो जों दा बेखौ नोजोर होब्ला नुनो मोनो बेहाय एग'आ थांखांनाय समखौ फोरमायदों an hour ago अब्ला बे मा टेन्स जागोन फार्स्ट इनडेफिनिट टेन्स जागोन दा बे an hour ago होननाय सोदोबजों मोनबेसे कारेक्ट टेन्स फैनो हागौ बेखौ सासे जायनाखि सावरायग्रा बा फोरोंग्रा बेखौ जों बुंनानै फोजोबनो हानाय नङा जाय सोलोंग्रा बिथांमोना गावबो खालामनानै जों लानो हागोन an hour ago जानो हागौ हयथ' 2 years ago जानो हागौ a year ago जानो हागौ a month ago जानो हागौ a week ago जानो हागौ दा माया फैगोन आं बेखौ बुंनो हाला नाथाय जोङो मोनसेल' खोन्थागोन I met him an hour ago बेखौ फैगोन होननानै जों आसा खालामनो हाया दा माखासे एग्जाम्पलखौ जों गावबागाव खालामना लानाया मोजां जागोन होननानै आं सानदों मानोना बेवहाय जोङो गुवारै सावरायनाय सम गैया अब्ला मा टेन्स जागोन बियो फार्स्ट इनडेफिनिट टेन्स जाथारनांगोन बेखौ गुबुन टेन्सआव जों मालाबाबो लिरनो हानाय नङा जों मायाव सिनायखो स्पेसियेलि एग' बेजों मोनबेसे बाथ्रा जागोन जों बेखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा अब्ला मा जागोन I met him an hour ago बेयो फिन आं मोनसे एग्जाम्पल लाबावनि एग'जोंनो जेरै बाथ्राखौ नायना जों होनो हायो we visit Kashmir होननाय लोगो जों बुजिगोन a year ago जों काश्मीराव 1 बोसोरनि सिगां बेरायहैदोंमोन बेबो फार्स्ट इनडेफिनिट टेन्स जाथारनांगोन दहाय सावरायखाबाय एग' सोदोबा फार्स्ट इनडेफिनिट टेन्स बिदि फार्स्ट इनडेफिनिट टेन्स जायोब्ला जोंनि मेन भार्बा मा जागोन नै बियो पास्ट फर्म जाथारनांगोन we visit Kashmir a year ago अब्ला जों एग'नि सोमोन्दै बे मोननै एग्जाम्पलजोंनो जोङो सावरायनानै दोनथ'गोन जों नेक्स्टआव लाबोगोन yesterday निश्चय yesterday-खौ बयबो मिथिखायो yesterday माने फार्स्ट इभेन्ट थांखांनाय समखौ फोरमायो बेबो फार्स्ट इनडेफिनिट टेन्सआव गोलैयो निश्चय जानांगौ बिनि एग्जाम्पलखौ होआबाबो जागोन yesterday-यानोखा बियो मैया थांदोंमोन he went there yesterday he came here yesterday गोबां जागोन
बेखौ सावरायलायनानै सानबाय जों दा सावरायगोन लास्ट It rained heavily last night. माथो जागोन बियो जेब्ला जों हारसिं कारेक्ट टेन्स फर्मखौबो जों गोबां खालामनो हायो बबेबा कुइसन पेपार कुइसन बेंक बा बबेबा कुइसनखौ नायनानै जोंनो प्रयजन गैया नैबे थाइजानि महरखौ जोङो जेब्लायबो जेब्ला कारेक्ट टेन्सनि महर होयो जों प्रेजेन्ट फर्मखौ होयो प्रेजेन्टनि फर्मखौ होयो अब्ला बेवहाय दा जों नायदो लास्ट नाइट दा बेहाय आं लास्ट नाइट होदों नाथाय लास्ट नाइटखौबो बिनो फार्स्ट इनडिफिनिट टेन्सनि फरिखायाव फैग्रा बेखौ सानना लायोब्ला भुल जागोन नाथाय दा मा लास्टजों मोनबेसे बाथ्रा फैयो जों बेखौसो नोजोर होनांगोन हयथ' जानो हागौ लास्ट नाइट हयथ' जानो हागौ लास्ट मान्थ हयथ' जानो हागौ लास्ट उइक हयथ' जानो हागौ लास्ट इयार हयथ' जानो हागौ लास्ट 10 years लास्ट बे जाहैबाय मोनसे सिम्बलिक फार्स्ट इनडिफिनिटनि जायनाखि बाथ्राया बेयो फार्स्ट इभेन्ट बेखौ फोरमायो अब्ला जुदि लास्टआ फार्स्ट इनडिफिनिट टेन्स जायोब्ला अब्ला जोंना थाइजानि महरा मा जागोन इट नाय लोगो लोगो नैबे रेना फार्स्ट फर्म जाथारनांगोन इट रेन हेभिलि लास्ट नाइट जों बेखौ फोरमायनो हायो बेहाय गोबां एग्जाम्पल नांगौ होनना सानाखै एग्जाम्पलखौ बयबो रोंखायो नाथाय बेखौ जोङो बे फंसेखौल' फार्स्ट इनडिफिनिट टेन्सनि जाग्रा होनना सानला भुल जागोन मोनबेसे महर मोनगोन बेजों कारेक्ट टेन्सआ जों बेखौ लिरनानै बुंनानै फोजोबनो हाया नोंथांमोना बेखौ गावबागाव महर होना लायोबा मोजांसिन जागोन होननानै आं सानदों दायो दङ 3आव I wish नाय लोगो लोगो आं आसा खालामदों आं आसा खालामो आं मा आसा खालामदों जों बेखौ फोरमायनो हायो I have the wings I wish आं आसा खालामदों I have the wings of a bird मा आसा खालामदों जेब्ला I wish खौ नुबाय अब्ला जोङो बुंनांगौ जेबो गैया खोथाया बिसो हेबा हेड जायो होननायावनो जोबा I wish आनो फार्स्ट इनडिफिनिट टेन्स ना फोरमायो अब्ला मा जागोन जुदि I wish आ फार्स्ट इनडिफिनिट टेन्स ना जुदि फोरमायोब्ला I होननाय लोगो लोगो नैबे हेडखौ जोङो हेड होबानो जाबाय I had मानोना हेडनि फार्स्ट फर्मआ हेड I had the wings of a bird दा I wish बहुत महर होनो हायो I wish फैनो हागौ I wish नाय लोगो लोगो मा जागोन I knew your addressबो जानो हागौ बे जों गोबां लिरनो हायो I wish नाय लोगो लोगो मा जागोन I be a bird मा होनदों आं आसा खालामदों आं मासे दाउ जानाय मोनब्ला आं मिजिं थिदों अब्ला मा जागोन बियो दहायनो होनखादों I wish नाय लोगो लोगो बेयो जुदि फार्स्ट इनडिफिनिट टेन्स जायोब्ला स्पेसियली दायो बी होननाय लोगो लोगो जोङो फार्स्ट इनडिफिनिट टेन्सनि बिभागखौ होनाय जादों अब्ला फार्स्ट इनडिफिनिट टेन्सआव वास आरो वेआ फार्स्ट इनडिफिनिट टेन्सखा बा बिभागखौल' होनाय लोगो मा फैगोन आइजों कन्डिसन हिसाबै कन्डिशनेल हिसाबै जोंना मा जोङो वासखौ होनो हानाय नङा बे मोनसे कन्डिसन बेवहाय जोङो मानोना आं मालाबाबो मासे दाउ जानो हानायनि खुनु राहा गैया बेखायनो बेवहाय I were a bird जागोन दा बेखौ माया फैगोन आं मिथिनाय नङा हयथ' जानो हागौ मालाबा I wish I be a king राजा जानाय मोनबा जानो हागौ हयथ' I be प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया जानो हागौ हयथ' जानो हागौ I be you नों बायदि जानाय मोनबा निश्चय कुइसना गोबां जायो जाय कुइसन बेंकआव जोंनाव कुइसन पेपाराव बा जोंनि माखासे इन्टारभिउनि जानाखि इंलिशनि कारेक्ट टेन्सनि फर्म महर बेवहाय निश्चय बे मोनसेयाल' थानो हागौ स्पेसियली इउआ थायो बांसिन एबारआ थानाय नङा हयथ' किंआ थानाय नङा गोबांथार कुइसन जागोन जों बेखौ गावनो साननानै लानाया मोजां मानोना जों सावरायजोबनो हानाय नङा गासिखौबो एफा गुवारै दायो दङ at this time
at this time होननाय लोगो लोगो मा जागोन बे जाहैबाय थांखांनाय समफोरखौ फोरमायो बेबायदि समाव मा we go to school बेबायदि समाव जों स्कुलाव थाङोमोन खोथाया बिसोर at this time खौ correct tense नि फर्म महराव जोङो फार्स्ट इनडिफिनिट टेन्सआव गोबां बाहायनायखौ नुनो मोनो बेलेग समाव जों बेलेग बाहायनो हागौ नाथाय स्पेसियली कारेक्ट टेन्सआव बेखौ फार्स्ट इनडिफिनिट टेन्सआव जोङो लिरनांगौ होमब्ला जों लिरदिनि at this time होननाय लोगो लोगो मा we होननाय लोगो लोगो ग'आ मा जागोन we went to school बेबायदि समाव जों स्कुलाव थाङोमोन थिग बिदिनो 6 at this time बेबायदि समाव we start the game जों बा गेम गेलेयोमोन फुटबल गेलेयोमोन बे जाहैबाय सिगांनि माखासे हुदाखौ फार्स्ट हेबिचुएल एक्शनखौ फोरमायो खामानि मावनायखौ होमबा मा जागोन बियो बेखौ जों फोरमायखाबाय at this time होननाय लोगो लोगो बियो फार्स्ट इनडिफिनिट टेन्स जागोन होमबा at this time होननाय लोगो लोगो we स्टार्टआ मा जागोन मेन भाबा फार्स्ट फर्म जाथारनांगोन we start the game बेबायदि जागोन दा बेवहाय मोननैल' एग्जाम्पल होदों नाथाय बे मोननै एग्जाम्पलजों साफिसियेन्ट जाया जों गाव गावबागाव बेखौल' मिथिना थानांगोन at this time फार्स्ट इनडिफिनिट टेन्स जायो बे दा दंबावो as if आरो as though बे मोननै बाथ्राया बे एखेयानो जेब्ला as if आरो as though बे मोननै बाथ्राखौ बाथ्रायाव नुगोन अब्ला बे बाथ्राया मा जागोन फार्स्ट टेन्स जाथारनांगोन जेरै he behaves as if he be mad मा होनगोन he behave as if he be mad बे ओरैबायदि आखल दिन्थियो जाहैदों he be mad जेन फाग्लासो आरो साइसआ अब्ला जों मा हमनो हायो दहाय नों थादों as if आरो as though होननाय लोगो लोगो बियो फार्स्ट इनडिफिनिट टेन्स जानांगोन जुदि फार्स्ट इनडिफिनिट टेन्स जायोब्ला बेहाय मा होनदों बी होननाय लोगो लोगो बिभाबखौ फज'नाय जादों अब्ला बिभाबा मा जागोन जोंना बी होननाय लोगो लोगो बेबो मोनसे कन्डिशनेलावनो गोलैयो अब्ला बे बिया वेर जाथारनांगोन वास जानाय नङा मानोना बे मोनसे कन्डिशनेल he होननाय लोगो मा he behave as if he were mad बिदि जागोन जों मोनसे एग्जाम्पल होबावदिनि बेनि उनाव मा गोबां एग्जाम्पल जायो he talks as if he know everything बे ओरैबायदि बाथ्रा सावरायनो जेन' बियो गासिबो खोथाखौ मिथियो बेखायनो मा होनदों as if आरो as though बे मोननै बाथ्राखौ नुयोब्ला जों फार्स्ट फर्म लिरनांगोन अब्ला नैबे थाइजानि महरा मा जागोन the form of the verb will be past form थाइजानि महरा दायो past form जानांगोन होमबा जों लिरगोन दा he talks as if he knew everything दायो जोंहा मिथिनांगौ बाथ्राया बिसोर जों बाथ्राखौ जोङो मखासआव लानानै जोंहा जेबो मुलाम्फा गैया जों माखौ मिथिनांगोन एगो स्टारडेड लास्ट आई विश एट दिस टाइम एस इफ आरो एस दं आरो बायदि बायदि दा बैफोर बाथ्राफोरखौ जों मा जेब्ला मोनसे बाथ्रायाव नुगोन सेन्टेन्सआव नुगोन अब्ला बै बाथ्राफोरखौ जोङो फार्स्ट इनडिफिनिट टेन्सआव जों महर होथारनांगोन बेनो दा बेवहाय आं मोननैसो सावरायबावनो नागिरदों जों माखासे समाव एसे गुलाय गुजाय नुयो बे गुलाय गुजायखौ जों सावरायदिनि जों नुयो स्पेसियेलि जों बेखौ डाइरेक्ट बुंखागोन भइसनिफ्राय फैयो जायनाखि फार्स्ट इनडिफिनिट टेन्सनि गुलाय गुजाय बियो कारेक्ट टेन्सआ
माखौ होबा माब्रै आन्दायगोन स्पेसियेलि फरिखायाव बेफोरखौसो होयो दा बेहाय भइस चेन्जनिफ्राय होयो बेखौ बैहाय होयोब्ला आरो गुलाय गुजाय जायो जों बेखौ बिदि खोन्थाबोनो हाया मोनफ्रोमखौबो जोङो गाव गावबागाव आलदा आलदा भाग खालामनानै खोन्थायोब्ला साबसिन जायो अब्ला जों दा खोन्थादिनि जेरै he killed yesterday नैबे मोनसे कुइसन जोङो सावरायबोखादों सिगाङावनो yesterday फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि कारेक्ट टेन्स जायखौ नुयोब्लानो जोङो होनदों बियो फार्स्ट टेन्स जाथारनांगोन दायो बेखौ जों एग्जाम्पलाव होबोआखैमोन दा खिन्थु जोङो भइस टेन्सआव बियो भइस टेन्सनिफ्राय कारेक्ट टेन्सआव खोब फैयो बे मानिफ्राय फैयो जों नोजोर होबा नुनो मोनो भइस टेन्स होननाय मोनसे दङ बे मामोन सामवान होननाय मोनसे दङ आरो मा सामबडि होननाय मोनसे भइस टेन्स दं बै भइस टेन्सनिफ्राय बियो कारेक्ट टेन्सआव एस्रायै महर मोनबाय थायो जायखौ जों गुलाय गुजाय जायो हि किल yesterday होननाय yesterday जुदि फार्स्ट टेन्सनि मोनसे सिम्बलिकब्ला अब्ला किला मा जागोन ओरैनोबा जोंनि मिथिनायाव फार्स्ट फर्मसो जाथारनांगोन होनबा जोङो इदिसो जागौमोन इदि जानांगौमोन किला बेयो इदि जानांगौमोन yesterday-खौ जुदि जों नोजोर होयोब्ला जों दहाय सावरायनायखौ नोजोर होयोब्ला नाथाय दा मा बेयो मा जानांगौ he was killed सो जानांगौ खोथाया जाहैबाय मा बियो सोरजोंबा बुथारजादों he was killed yesterday बे सोरजोंबा बुथारजादों someone killed him yesterday मोन बियो भइसनिफ्राय फैबाय थायो मानोना बे अबजेक्ट मावजाग्रासो दायो बे बुथारजादों नङाब्ला जेब्ला जों बे मोजां नायोब्ला जों नुनो मोनो जों आन्दायो he was killed होखांनायनि उनावबो मानो बिदि जाखो बिनि रिजनखौ जों मिथिया खिन्थु जों नायदो he killed होननाय लोगो लोगो मा जों मा होनना मिथिगोन जुदि फार्स्ट फर्म जों लगायोब्ला बियो मैयाखौनो बुथारदोंमोन नङा होमबा yesterday-आलाय सोर होमबालाय yesterday-आ सोर yesterday-आथ' मानसि नङा अब्ला जों बेखायनो हमनो हायो थैग्राया नैबे he-आसो ओंखायनो he was killed yesterday जागोन दा मोनफ्रोमबो फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि बै सिम्बलिकआ बे महराव फैयो आरो आं माखासे बिदिनो कुइसन लाबावनो दा बिदिनो जों गोबांबो लाबोनो हायो he killed-आनो फैनो हागौ जोङो लिरनानै फोजोबनो हाया होनना बुंखादों he killed जायखौ आं दहायनो होनखादों जों नुनानैसो सिनायनांगौ माखासे बाथ्राखौ सिम्बलिकआबो फिक्स गैजोबा आं बेखौ नोजोर बोनानै मोनसे कुइसन होनि he killed in the second world war माने जादों he killed in the second world war बे मा there is no symbolic बेयाव symbolic गैया नाथाय बाथ्राखौ नायबानो जों मिथिखायो आं दहायनो होनबाय थादों जों बाथ्राखौ नायनासो माखासे सिनायनांगौ in the second world war 1939 मायथाइयावनो जादों that means बेबो मोनसे फार्स्ट टेन्स होमबा जों बेहायनो मिथिबाय नै बियो इन्जिनआव मा जागोन जेबो ओंथियानो फैया बेखायनो he was killed in the second world war जानांगोन बेयाव सिम्बलिक फैयाब्लाबो जों बेहाय मिथिनो हायो आरो जों बेखौ नोजोर होनाया मोजां बेखौनो फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनिफ्राय कुइसन जायो he was killed in the second world war खालामबावदिनि जों दा बेखौ होला गोबांथार कुइसन जायो जों बुजिना लानाया मोजां बेहायनो थिग बिदिनो दा वर्क होननाय लोगो लोगो मा जाखो खामानिया बिगिन थाइजानि महरा प्रेजेन्टआव थाबाय थायो जेब्ला कारेक्ट टेन्सनि महर होयो दा वर्क बिगिन ए मान्थ एगो मा होनदों दहायनो जों सावरायबाय थादों एग'आ फार्स्ट इनडेफिनिट टेन्स जायो नाथाय बेखौ आं भइस टेन्सनि महराव होनो नागिरदों फार्स्ट इनडेफिनिट टेन्स जायोना बिगिन होबाबो बे जानाय नङा दायो खोथाया जाहैबाय दा वर्क इज द अबजेक्ट दा वर्कआ मोनसे अबजेक्ट अब्ला बियो सामवान सामबडि भइस टेन्सनिफ्राय फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि कारेक्ट टेन्सखौ गोबांथार पिकआप खालामो लाबोनानै होफैयो बेखौ जों नोजोर होनांगौ नङाबा जों गोबां मा जायो फार्स्ट इनडेफिनिट वार्ड्सआ बोरै फैयो जेबो थाल मोना बिराद आन्दायो बेखायनो गोबां इम्परटेन्ट कुइसन जों साननो हायो बेखौ अब्ला मा जागोन दा वर्क नाय लोगो लोगो जुदि बियो अबजेक्ट होमबा बेखौ जों मा फैगोन दा वर्क वाज बिगान पिपिएफनि महर मोनगोन बियो मानोना बे पेसिभ भइस जाबाय सामवान सामबडिनिफ्राय फैनानै दा वर्क वाज बिगान ए मान्थ एगो
एमान एग बे अब्ला फार्स्ट इन्डिपेन्डेन्सनिफ्राय गोबांथार कुइसन जाबावनो हागौ बेबायदि बे समाव जों गोलाव सावरायनाय नङा बेखिनिखौनो होननानै जोङो बुंजायो